ओइ जिउ खोनासं, नों जे आंखौ गेजेर ससेयाव बेफोरबायदि गारना गालांगोन आं सिमाङावबो सानाखैमोन। नों जे आंखौ गेजेर ससेयाव बेफोरबायदि गारना गालांगोन आं सिमाङावबो सानाखैमोन। सिमाङा सिमाङैनो जाना थालांगोन आं सिमाङावबो सानाखैमोन। बेसेबा मोजां मोनोमोन ना नों आंखौ, बेसेबा मोजां मोनोमोन ना नों आंखौ, बावगारबायना दा नों आंखौ। अख्रांनि हाथरखिखौ सानबाबो सानग'नो हाया, अख्रांनि हाथरखिखौ सानबाबो सानग'नो हाया। नोंखौ नोंनि अनसुलि बिमानि सेबां अनग्रा आरो बुहुमाव रावबो गैया। अय मानो गाबदों? गाबनो नाङा, थांनायखौ थांनो हो। बेना सम गैयाना दा नोंनि थाखाय। सानसे सम लानो गोनां जागोन, बेबो नोंनि थाखाय।